खुलुमबाय आं बे समाव जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो खर' गंग्लायै आङो बावहरग्रोनाय जाबाय। ओइबारनि बिटिसि बिसायख'थियाव इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गोबांथार मासि आरो गोबांथार एमसिएलए देरहानानै सरकार दागोन बे 100% खाथां। आरो फिन खनसेबाव जोंनि प्रमद बर' सारा चिफ जागोन बे एखेबारे रोखा। आरो जोंनि जुमदुवार समष्टियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि श्रीजुत चरणजित बसुमतारी सारा गोबांथार भट लानानै आरो गोबांथार भटनि डिफारेन्सआव बियो देरहागोन बे एखेबारे 100% खाथां दिनैनि थासारि आरो परिबेसखौ नायोब्ला। आङो बे समाव जोंनि रायजो राजाफोरनो आङो गोसोखांनो आरो मोनसे बिसयखौ आङो फोरमायनो हास्थायदों। 2005 निफ्राय लानानै 2020 सिमनि बिटिसि बिसायख'थिनि जारिमिनखौ जोङो जेब्ला नायगोन गोसोखांगोन 2005 निफ्राय लानानै जाय बिथांमोना अपोजिशन पार्टीनि एमसिएलए हिसाबै थाबोदोंमोन बा जाबोदोंमोन फिन खनसेबाव नैथि खेबनि थाखाय इलेक्शन गेलेनायाव कुनु अपोजिशन दलनि एक्जिस्टिं एमसिएलएखौ नैथि खेबनि इलेक्शन गेलेनायाव देरहासार जानाय जारिमिन जोङो नुफेराखै। दा बेखौ नायोब्ला बेखौ नोजोर बोयोब्ला बिपिएफ हिसाबै 10 जन एमसिएलए दंबावो बिथांमोना अपोजिशन हिसाबै दङ। आरो बे 9 जन एमसिएलएनि गेजेराव 10 जन एमसिएलएनि गेजेराव 9 जन एमसिएलएआ इलेक्शन गेलेदों हाग्रामा महिलारी सारखौ लाफानानै। दा दिनैनि दिनाव सिगांनि जारिमिनखौ जोङो गोसोखाङोब्ला हाग्रामा महिलारी सारखौ लाफानानै बे 9 जन एमसिएलएआ जेनगोन बे 100% खाथां। खालि बिथांमोनाल' जेनगोन बे नङा। बिपिएफ दोलोनि जेसेबां केन्डिडेट दं फारि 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 गासिबो केन्डिडेटआनो 99% जेनगोन बे 100% सियर। कुनु बेयाव सन्देह गैया दिनैनि थासारि दिनैनि परिबेसखौ नायोब्ला। आरो बे समाव आङो जोंनि जुमदुवार समष्टिनि फंनैसो बाथ्राखौ आङो जोंनि रायजो राजाफोरनो भटार्स बिथांमोननो आङो फोरमायनो आङो हास्थायदों। गोथौवै सिन्था खालामनाया मोजां। जोंनि जुमदुवार समष्टिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना भटार्स बिथांमोना बे समाव आङो जोंनि जुमदुवार समष्टिनि जे जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि श्रीजुत चरणजित बसुमतारी सार आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि श्रीजुत उइलियाम नार्जारी सार बे सानै सारनि जे फारागथि डिफारेन्स बेखौ जोङो जुदि नायोब्ला जोङो बिजिरोब्ला बिसार खालामोब्ला गोबां डिफारेन्सखौ फारागथिखौ जोङो नुनो मोनदों। सोरगो आरो नोरगनि डिफारेन्सआ बेयाव हाबनानै दङ। बेनिखायनो आङो गोथौवै सिन्था खालामनो आङो खावलायदों जोंनि जुमदुवार समष्टिनि मानगोनां भटार्स बिथांमोनखौ। नोंथांनि गांसे भटआनो सासे थार दैदेनगिरि सायख'नो हानायनि गोहोआ नोंथांनि आखायाव दं। बेनिखायनो नोंथाङा गावनि बेसेन गोसा गांसे भटखौ होनायनि सिगां गुसु मेलेमखौ लानानै 100 बार सिन्था खालाम, गोथौवै सिन्था खालाम। मानगोनां चरणजित बसुमतारी सारनो होनाया मोजां ना मानगोनां उइलियाम नार्जारी सारनो होनाया मोजां? होनायनि सिगां गोथौवै सिन्था खालामनो
आङो जोंनि जुमदुवार समस्तिनि भटार्स बिथांमोननिसिम आं खावलायहरदों। दिनै उइलियाम नार्जारी सार आरो सरनजित बसुमतारी सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, उइलियाम सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, उइलियाम सारा गैथाराब्लाबो बियो खनब्रै बियो दल सोलायनाय, बियो सासे दैदेनगिरि। फार्स्टआव बियो BPF मोन, BPF हिसाबैनो बियो केपिटेल जादों। केपिटेल जानायनि उनाव बियो इलेक्शन गेलेनायनि सिन्था धाराया बिनि गोसो गोरबोआव फैबाय। पावाराव थानो बियो लुबैबाय। नाथाय BPF हिसाबै बेहा समस्ति गैया। खारन जुमदुवार समस्ति हिसाबै मानगोनां रेवरेवा नार्जारी सार दं। सराइबिल समस्ति हिसाबै दाजु नार्जारी सार दं। बिनिखायनो बियो मा खालामखो, 2020 नि इलेक्शननि सिगां सिगां बियो BJP आव हाबैबाय। बियो BJP आव थांबाय आरो 2020 आव बियो BJP नि जानानै सराइबिल समस्तियाव बियो इलेक्शन गेलेबाय। बिनि इलेक्शनाव, बिनि केम्पिंआव बै समनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल सारानो हेलिकप्टारजों फैलायनानै बसगाव बायदि जायगायाव इलेक्शन केम्पिं खालामफैदों। दानि चिफ मिनिस्टार, बै समनि केबिनेट मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गसाइगाव बायदि टाउनाव हर थाफैनानै बिनि थाखाय इलेक्शन केम्पिंआव नामायदों, पदयात्रा खालामदों, गोबां गिदिर गिदिर मास गेदारिं खालामदों। BJP नि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, दिसपुरनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बिथांनि केम्पिंआव बाहागो लाफैदों। थेवब्लाबो बिथाङा जेनदों। जानो हागौ देरहानायनि बरादखौनो इसोरा बेनो होआखै खोमा। आरो बिनि उनाव जेनखांनायनि उनाव माखासे सम बियो BJP आव थानानै बियो UPPL आव फैदों। BJP निफ्राय मानो फैदों आं बेखौबो गासिबो बाथ्राफोरखौ मिथिजोबगौ। प्रयोजन जायोबा, गोनां जायोबा आङो गासिबो बाथ्राफोरखौ आङो ससियेल मिडियायाव आङो लाबोगोन, रायजोनो आङो फोरमायगोन। दा बियो UPPL आव फैनानै प्रमद बर' सारजों बियो थाफैनानै UPPL हिसाबै इलेक्शन गेलेनायनि सिन्था धाराया बिनियाव फैबावबाय। खारन बेनो पावार नांगौ। नाथाय UPPL हिसाबै बे परिबेसखौ बिथाङा मोनाखिसै। खारन UPPL हिसाबै सराइबिल समस्तियावबो, जुमदुवार समस्तियावबो जोंहा गोबां गोख्रों गोख्रों UPPL नि दैदेनगिरिया जोंहा दं। बिनिखायनो मा खालामखो उइलियाम नार्जारी सारा जोंहा BPF हिसाबै जुमदुवार समस्तियाव गावनि नोजोराव जेनेबा मोजां केन्डिडेट गैला, रेवरेवा नार्जारी साराबो गैला, बेबायदि सिन्था धाराया गावनियाव फैबाय खोमा। बिनिखायनो बियो मा खालामखो, बेबायदि साननानै हाग्रामा सारखौ मेनेज खालामनानै लक्ष लक्ष फैसा हाग्रामा सारनो बियो होनानै जुमदुवार समस्तियाव बियो फैबाय। बियो जुमदुवार समस्तियाव फैबाय। बियो दिनै जुमदुवार समस्तियाव फैनानै बियो BPF दोलोनि बियो बिजाथि जाफैबाय। आरो बिनि उनाव बे एक नाम्बार बाथ्रा, नाम्बार 1 बाथ्रायानो खनब्रै खनबासिम बे दल सोलायग्रा बे सासे दैदेनगिरि। आरो 2 नाम्बार बाथ्राया जाहैबाय बियो 2 नाम्बार बियो BPF। बियो थगायसुला आरो बियो जोबथा दुगा आरो बियो नंखाय खोथा बियो बुंग्रा। बिनि बडि स्टाइलफोरखौ नायलाय, ससियेल मिडियायावनो होन, इलेक्शन केम्पिंफ्रावनो होन, माबायदि बडि स्टाइलजों बियो बाथ्राफोर बुङो।
आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावगोन रायजोफोर गावनो ओरैबायदि फोरमान होबाय थारैनो बियो सासे एखेबारे दालाल गासिखौबो बियो मेनेज खालामनो बियो हायो खम समनि गेजेरावनो बियो रामदेवनि भटार्सबो बियो जाबावबायनो रामदेवआवबो बेहा न' दं जाहैदों बिनि न'आ बहा आंथ' नुवाखैनो उइलियाम नार्जारी आदा रामदेवआव नोंनि न'आ बहा रायजो राजाफोरनो फोरमाय आं खावलायगोन आं खासाबारियाव थायो थेवब्लाबो आं नोंनि न'खौ नुवाखै दा बेबायदि बियो सासे दैदेनगिरि आरो 2005 निफ्राय लानानै जेब्लासिम बियो इउपिपिएलसिम दंबोयो बे समाव गोबांथार एमसिएलएखौ बियो मेनेज खालाम बियो बे समखौ बियो बारग'होबोदों 2020 नि जारिमिनखौ जोङो जेब्ला नायगोन जिएसपिएल दोलोनि जायहा मोन गणश्याम दास सारखौ बिथांखौ कमप्लिटलि मेनेज खालामनानै बेनो मा नांगौ मा नाङा थाखा फैसा गारि घोड़ा गासिबो बुस्थुखौ बियो मेनेज खालामनानै एग्रिकालचार डिपार्टमेन्टखौनो बियो बायनानै लानाय बायदि बियो खालामबोदों बे बाथ्रायाथ' आंनि बाथ्रा नङा बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो नुदों बेनो जाहैबाय उइलियाम नार्जारी सारनि परिचय आरो बिथाङा गावखौ बुंनानै लाबाय थायो 2010 निफ्रायनो गावलायनो बे ओनसोलनि सासे समाजकर्मी आं सब समाय आं जोंनि खासियाबारि सराइबिल ओनसोलनि रावबो जोंनि रायजो राजाया नोंथांखौ फोरमान होआखै नोङो सासे ससियेल वार्कार होननानै रावबो फोरमान होआखै नोङो सासे ससियेल वार्कार होननानै नोंथाङा सासे कन्ट्राक्टर आरो बेजों लोगोसे नोंथाङा खनब्रै दल सोलायनाय सासे बिदासिसो नोंनि परिचया बेबायदिसो बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ दा सरनजित बसुमतारी सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन बियो सासे सादा सिदा नोरोम आखु सब समाय मिनिस्ट्रा बयजोंबो मोजाङै बियो रायलायग्रा बे सादा सिदा सासे बियो दैदेनगिरि जारागुरि हायार सेकेन्डारियाव बियो मास्टारसो मावोमोन रायजो राजाफ्रा खनले खावलायनायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा दल संगठनफ्रा खावलायनायाव बिथाङा दिनै ओंखारबोबाय इलेक्शन गेलेनो होननानै बेहा कुनु दाग गैया बेहा कुनु बरनाम गैया कुनु कारापसन बेहा गैया बियो सासे फ्रेश गोदान बियो सासे दैदेनगिरि आरो गोख्रों थार सैथो आखुनि बे दैदेनगिरि बेनिखायनो गोथौवै सिन्था खालाम रायजो राजाफोर बिसेसकरि जोंनि जुमदुवार हालामनि रायजो राजाफोर भटार्सफोर 22 अक्ट'बराव अक्ट'बर नङा 22 अक्ट'आव नोंथांनि गांसे बेसेन गोसा भटखौ होनायनि सिगां गोथौवै सिन्था खालामनानै नाय उइलियाम नार्जारी आदानि सावगारि नांगालाव होनाया मोजां ना सरनजित बसुमतारी सारनि सावगारि ट्रेक्टरनि सावगारियाव होनाया मोजां बेखौ गोथौवै सिन्था खालामनो आङो बे समाव जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायनाय जाबाय हामबायसै रायजोफोर खुलुमबाय।